सोर जाने आदिया माने जानांबाय थादो जोंहा गैयाना फ्रिजआव थायनै दोनथुमला ए गाज्रि होनदोरे जोंहा आदिया मोनजायाखै जानांबाय थादो आं मिथिला गेब्लेजोब्बायसो लोगोफोर नायदो जोङो जानो लुबैदों गोखै नालाय एसे सिनि एसे संख्रि होनानै लगायनोसै आरोना आयौ खुदै गलायलायबाय Ayo dari mana ini pan balai? Rachel pun mau. Di perang mandi saya. Dia. Jangan. Roman sih sana. Ayo, onto bato kasih ke Thai silos lah mana yang dah bigur sigur zaka zubai. Thai bai dah nama. बुधबार बजाराव आनैजों मैगं बायनो फैफादों आङो आरोना जास्ट ओइथिं थांबाय दा माया नै बे आनैजों आङो फैफादों आरोना मैगं बायनोलाय मोजां नाङो आरोना दामफोरखौ मिथिना थायोब्ला मोजां जायो माब्लाबा समाव नांगौ जायोना लास्ट बाजाराव फैयोब्ला मैगंफोरखौ एसे लाइक खमाव मोनो आरोना ओंखायनो फैयो आरो लास्ट बाजाराव बायनो थाखाय बेन मैगं बाजाराव जाम जायो आरो नालाय बे स्कुटिखौ मानो बेयाव लाखिना दोननानै जाम खालामदो आं मा बायनो फैदों मिथिबायना नै आं बेसेबांखिनि एमाउन्ट लानानै माबा मोनसे बाजाराव बायनो फैदों आरो आं दायो खिथाया नोंसोरनो दा उनावहाय आं खिथागोन गुमै मा बायदों आलु दे बायबाय था औ ओइ आंनि दाहाय फादों ओइ दानाबा जोंहा आनैनि आमाया गोमाबाय आरो बाजाराव दा बेखौनो जोङो नागिरगासिनो आरो मैगं बाजार खालामनो फैनाया आमाइखौसो नागिरनांदों आरो अबावबा गोमाखो दा आमाया दानियाबा गोमायोब्ला फन हरबानो जोङो लाइक मोननो हायो आरोना स' लाइक इजि प्रसेस आरो बेफोर आरोना फन थानायब्ला मा एसेबां माने हेल्पफुल आरो जोंना आमाया गोमाबाय आनैया नागिरगासिनो नै मा दंबा बेबा आमायाबा नै फैगासिनो जोंना आमाइ गोमानाया मानसि भिराव नै फैगासिनो ओइ नै ससमा हमनानै फैगासिनो आमाया आयै जोंना गुमैया आमाया गोमाबायमोन दानाबा मा खालामनांगौ आमाइ नोंखौ गोमाबाय साननायजों ना फानलुखौ पसन्द जायासैनो आनैया दा आमाइखौसो बोराबलाबायबाय नै गोजाननिफ्रायलाय मोजां नुहुरो खिन्थु खाथियाव फैबोला लाइक मोजांखौनो नुवा आरो फानलुफोरखौ नै किल' 20 टाका आयौ बिना फानलुआ बारासिनसो आरो दामा गोजाननिफ्राय मोजां नुहुरो फानलुफोरखौ ओमफ्राय खाथियाव थांबा थेफा थेफि गोजा মাটির দাগ লগা ভিতরে দেখবা আজি লব না আজি बे हाइजेंसो नामा हाइब्रिदसो नामा बियो जानो हाइब्रिद नंगौना नुवाथाय लकेल ना हाइब्रिद इटु लकेल लकेल लन्डाय गासै खामानियानो इजिसै आरो दानिया नै मटर सिन्था जिरखानाय फाननानै फानो आरो
जिरनाय नांगौ ना जिरनाय नांगौ 20 टाका आधा केजि ना सेरसे आधा केजि ए आधा केजियाव 20 टाका 20 टाका 20 टाका किल' एखे बजारावनो फारसेथिं 20 टाका फारसेथिं 10 टाका स' बेनिखायनो सोंग्रोनानैसो बायनांगौ आरो नङाबाथाय ठग जागोन नै आंनाथ' बेखौसो थिखांसिगौमोन नै दाना मा गेसावसो नै बेसेबां लागोन आनैया 1 केजि होमबालाय माय गोरा गोराखौसो लानांगोन बासिदिम र' बासिदिम गाजासलै आमायाबो दायलगा बेबायदिखौनो गोराखौ नाय नै आनैनिया गोथां गोथांखौल'सो लाखायो বাচিলিও নাপাই দেখোনে বস্তুবিলাক শেষ হৈ গ'ল निसा बायदि जारौसो लानांगौ बिलाहिखौ इदि आयो दालि हानग्राखौ नाय माने गोजाननिफ्रायनो इदि हानहरनो हायो आरो वाव बजारावनो सिख्लाफोरा माला सेक्सि थाबायगासिनो बेरायगासिनो बायदानाबा बेलाहिखौ होखाबाय फिथाइ बादि जानाया गथ'आ बेसेबांनो केजि आलुआ खुलिलायबाय आं Fire! Aluan nih. बजारा जोबसिगोन बजारा ओंखायनो माखौ नायगोन माखौ लागोन रा दग्रा दग्रि बेफोरलाय मिन्थाना जाखाबाय आरोना आनैजों जा आलु बासिखाबाय आरोना लाइक फारलासे बासिखाबाय आरो ओमफ्राय दा सुबाय मनायाव सोनोसै अब्लासो मा जाखो सोरबा आलासिया आलु होफैखानो बस्थासे बेनोमोन आरो दिनैनि फानि थिङा माने ओमफ्राय बेपारिया हा जालायलायबाय नै बेखौबो रुसनखौबो फार्स्ट सुबायमोन आरोना ओमफ्राय बिनि उनाव आनैया बुंबाय आरो फिसा फिसा फैनो होननानै आखु बार सुफिनबाय आरो गोदोर गोदोरखौ नायनानै Tell you one secret, every Wednesday आं बेसांखिनि एमाउन्ट लानानै हदायबो बजाराव आनैजों फैफायो आरो मा बायनो दायो आयु मानो ब्लक खालामखो लामाखौलाय आधा केजि 10 टाका 1 केजि 15 টাকা ল 10 টাকা লওয়া পারে ভাই आं बैखौ 10 टाकानिया नै टिफिनाव मा लाबोगोन मा थागोन जायो माने Di बिनटु 1 केजि 15 ना आरो এইটা কি 35 হল আমার बेसे दियात 20 रुपिस फैसाजों आंनो बे बिनखौ लाबाय आरो अ दानियाबा जोंनिया बजार खरस खालामनाया जाबाय आरो सल जों दायो न'आव थांफिननोसै अ बापरे इभिनिं टाइमाव फैनाया लाइक प्रफिट दङ आरो ना बेसेबां मोननानै मुलाया 2 केजियाव मुला 2 केजियाव only 10 रुपिसाव मोनबाय आरो ना बापरे लाइक इभिनिं टाइमाव फैयोब्ला इदि आरो ना বাইদেউ 10 টাকার সেইটো লৈ লোৱা বাইদেউ 10 টাকার সেইটো 15 টাকার বিডি আৰু না লাইক যিমানখিনি ডে টাইমাव ৰেট খালামोন बिनि लाइक बहुत कम रेटआव हरनाय जायो आरो स' ना बायनो थांसै नानि लाइनाव थांसै आरो मा मा ना दङ नायनोसै सेवजोब्बायसो दां नाहालागै नाफोरा जा हामा मोनामखादों आरो ना
Oh, this is my favorite na sanda. I love this na. Yo, sung-sung ni naफोरानो. बजाराव नै जोब्बाय. बिया प्रग्राम नैबे 우리 애기지? 액티지야 더 자나고 जोंना आनैया सोरबाफोर खम' जासिबानो लाखायो आरो नै आरो लालायबाय दानियाबा 10 थाखा केजियाव मोननायखाय आरोबाव लालायबाय नै मनायानो फुल जाखाबाय जागानो गैला आरो बार लाबावबाय नै बे आंनि बे फैसा लाना हायनायमोन ना आं बेफोरखौ बायनो फैयो आरो बेखौ बायनो फैयो आं बेखौ सरि टाइम पास आरो माने ना ओंखायनो लाइक बेखौ बायनो फैयो आरो आङो आरो निसा जासुलि बिहरबाय थादों आरो आं बुंदों फैसा गैया होमबाबो बिहरगासिनो आरो स' बेखौनो लाना थांनोसै